Apa? Angin bisa labu. Moजाङैनो जादों apa? नाथाय आं एडमिसनखौ बहा लानो apa? जागोन दे apa? रैसुमै बिमा रैसुमै बिमा नों ओजा फैनायसाय नाथाय आं सानदोंमोन मानानै फाननानै एडमिसनखौ होनोसै नामा नङा बिमा आं खामला मावना मोननाय रांखौ दिनै गरसे गाबोन गरसे थिरा दोननाय फारसे डिग्रियाव सोनानै दोननाय नों नुवाखै बिमा बे रांखौ दोननो थाखाय आं बेसेबां सम नांदोंमोन बोथिसे रानजानानैबाबो बै आं पालेन सिंनि आथिं गुदियाव थिंख्लियाव सोनानै दोनदोंमोन बिमा बोथिसे ओंखाम सानसे बे थफ्लायानो आंनि बे गेदेर थांखि आवगायगोन बिमा sino baru ni sah? Dah no? Dah sudah berapa? Sudah lagi? बिदिनो जानोसै kita. बिदिब्ला Ini bot ni